सालाखाथि दख'र एबसुआ फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखां होनाय हाबाफारि लादों। एबसुनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदि क'क्राझार जिल्ला एबसुनि फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखां होनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि गंफ्रोमबो दख'र एबसुआव क'क्राझार जिल्ला एबसुआ मुलुगसोलोंसालि CIT आरो BB इन्जिनियारिं फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरखौ लाफानानै ओनसोलनि फरायफुनाय फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखां होनाय हाबाफारिखौ लागोन। बेबायदिनो दिनै सालाखाथि दख'र एबसुनि बानजायनायाव फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखां होनाय हाबाफारिखौ दख'रानि मावख'आव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। सालाखाथि ओनसोलनि गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलिफोर लोगोसे दिथागिरिफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय 3 फरायसा आरो सालाखाथि दख'र एबसुनि गोबां मावथिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ बिथा खालायनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालि बै फरायसालिनि फरायसाफोरजों जोंनि दायो बर' बिजोंजों फरायनाय बा गुबुन गुबुन बिजोंजों फरायनानै आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायबाय थानाय फरायसा आरो CIT BB इन्जिनियारिंआव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे थुलुंगाखां हाबाफारि फरायसाफोरखौ लोगो हमनाय आरो थुलुंगा होनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैनि अक्ट'निफ्राय जोङो जागायबाय। दा बेवहाय जोंनि थांखि जोंनि मिशना बेनो जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ सासे गुन गोनां आरो फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा जानो हानाय जोङो फिट खालायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय सोलोंथाइ बिथिं बा गुबुन गुबुन बिथिङै हाबाफारि मावबोदों। दा बेबायदिनो जोंनि गासै फरायसाफोरखौ जोङो लोगो हमनानै बिथांमोनजों दुखु खस्थ' दुखु दाहा बिथांमोननि फरायनायनि सायावहाय आरो बिथांमोना माबायदि फरायोबा गोजौ सोलोंथाइ लानो हायो बेखौ जोंनि जायफोर दा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायबाय थानाय बा CIT बा BB इन्जिनियारिंआव फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोना गावसिनि फरायनायनि जे जार्नि फरायनानै दिनैसिम बे मुलुगसोलोंसालियाव फरायफैनाय बिथांमोना गावसिनि एक्सपिरियेन्स बा फरायनायनि सायावहाय जोंनि फरायसाफोरजों शेयार खालायगोन आरो बेखौ नुनानै जोंनि जायफोर दा गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोना निस्सय मोनसे थुलुंगानाय मोनगोन। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो फोथायनाय दङ। दा बेवहाय बे हाबाफारियाव जोंनि दिथागिरि जोंनि फरायसा आरो फोरोंगिरि आरो गासैबो जोंखौ मदद होदों, हेफाजाब होदों। दा बेखौ खावलायो जोङो जोंनि जिल्लायाव बे हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौहाय सासे गुन गोनां बा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जिउआव जाफुंसार जाहैनो हायो आरो जोंनि दिथागिरि बिथांमोनाबो फरायनायावहाय जोंनि इनभाइरनमेन्ट आबहावा थासारि बेखौ मोजां मोनसे दानानै होनो हायो बा दानानै लानो हायो बेफोरनि सायाव जोङो सावरायदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोङो मोजां मोनसे फिथाइखौ फैबाय थानाय समाव बर' हारिनि सासे अलंबार बा मोजां सासे राफोद फरायसा हिसाबै बा बिदिन्थि हिसाबै जों मोनहैनो हागोन। दा बेखिनिखौनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बा फरायसा बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनाय हाबाफारि बेखौ जोङो लादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो।
बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव जिसे थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।